Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ दिनै फुंनि समाव कामरुप जिल्लानि बक' राजापारायाव मोनसे जाब्रबथाय जालाङो आपेल फिथाइजों बुंफबनाय AS17C 4880 नंनि गंसे बोलेर' पिकआपनि जाब्रबथाय जायो गारि सालायग्राया कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव फांसे बिफाङाव सौग्राव होयो जायनि जाहोनाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो नैथियाव दङ मोनसे गोग्गाथाव रादाब बर' सावथुन सिजौआ फैगौ 25 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 2 अक्ट'बर खालारसिम खुंजानो गोनां 12थि शिकाग' साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव सायख'जानानै बर' सावथुन मुलुगजों लोगोसे दुलाराय बर' हारिखौ गोग्गाहोदों बिशाल पिटसालिहानि डिरेक्सन होनाय बे सावथुनाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि आरो फावखुंग्रि फेन्सि ब्रह्म बिथांमोना फाव खालामदों थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासि जौमा फरायसालियाव दिनै बर'मानि 64 नं SSP नि बानजायनायाव पेरामिलिटारि आरो आर्मि थिसनथाइ होनो थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंथाइ होनो मावबादा बेखेवनानै होयो बिटिआर गोजोन गोरोबथानि रादाय बादियै बर' लाइमोनफोरखौ थांना थानायनि राहा खालामनानै होनो थाखाय मिरु आरो रायजो सरकारनि बिथोन बादियै बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारि लाबोबाय थानाय बादियै दिनै बाक्सा जिल्लानि निकासि जौमा फरायसालियाव बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बेखेवनानै होयो बे हाबाफारियाव बाक्सानि SP राजेन सिंहजों लोगोसे SSP बिफाननि बिर जोहोलावफोरा बाहागो लायो ब्रैथियाव दङ समाजारि बिजोङाव सम सम माखासे बिबुंसारा गोबां ट्रेन्डिं जानायखौ नुनो मोनो समाजारि बिजोङाव मोजां गाज्रि बबे बिबुंसारा ट्रेन्डिं जायो रावबो बुंस'नो हाया दा बर'फोरनि गेजेराव मोनसे बिबुंसारा ट्रेन्डिं जानायखौ नुनो मोनदों बे बिबुंसारानो जादों एक्टर जेम्स आरो गेमस्रिनि रायथिनो गोनांदि बिसोर सानैनि गेजेराव दावरावा जागायजेनदोंमोन जेब्ला गेमस्रिया गावनि लाइभ भिडिअनि गेजेरजों जेम्सखौ नकिया मबाइलजों रुजुनानै मिनिदोंमोन बिनि उनाव जेम्स बिथाङाबो लाइभ भिडिअनि जोहै फिननाय होनानै गोबां बाथ्रा फोरमायो जायनि उनाव ससियेल मिडियायाव बिसोरनि गोबां मेम्स आरो बायदिसिना शेयार खालामनानै मिनिनायखौ नुनो मोनगासिनो बाथियाव दङ फैगौ 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय गासै सोलोंथाइ फसंथानफोरखौ खेवना होनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानद पेगु बिथाङा दिनै गुवाहाटीयाव खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामो गाबोन शुक्रबारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननि थाखाय जुनिया कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ ब्लक एलिमेन्टारि एडुकेशन अफिस जिल्लानि एलिमेन्टारि एडुकेशन अफिस इन्सपेक्टर अफिस आरो इउनिभार्सिटि केम्पासफोराव बानजायनाय जागोन बे हाबाफारिया फैगौ 5 सेप्तेम्बर खालारसिम सोलिगोन होननाबो बुंथियो मन्थ्रि रानद पेगु बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि रानद पेगु बिथाङा 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय फरायसालिफोरखौ खेवना होनायनि SOP महरै फैगौ 31 आगस्ट खालारसिमहालागै फोसावनाय जागोन होननानै बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।